बिटिआरआ आसामनि बिथोरावनो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। भिडिअनि फुटेजआव नायनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि जोंनो लिडार नांगौ। राकेश ब्रह्म बायदि सिदा सादा जोंनो नांगौ। जोंनो बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव नांगौ अरायसम। बिटिआरआ आसामनि सिङावनो दंमारो। नाथाय प्रमद बर'आ मा बुंदों? बिटिआरनि जि दफा आरो बिटिआरनि जिबायदि पावार बेयो डाइरेक्ट दिल्लीजोंसो, आसामजों खुनु कानेक्सन गैया। बेबायदि प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि खाथियाव लेक्सार होबोदों, बाथ्रा बुंबोदों। दिनैनि समाव गावनि हान्जाजोंनो राकेश ब्रह्म बिथांजों स्पष्ट दिनै भिडिअनि फुटेजआव रायजो राजाफ्रा बुजिबाय। अब्ला जोंनो बेबायदि लिडारखौ नांगौना नाङा? सोरबाया बुंदों दिल्लीजों डाइरेक्ट राजाफोरखौ थगायगासिनो, नाथाय बिथांमोननि हान्जानि राकेश ब्रह्मआ सिदा सिदि बिटिआरआ आसामनि सिङावनो दं बेखौ दिनै बुंना होबाय, स्पष्ट जाबाय। बिनि थाखायनो बेबायदि राकेश ब्रह्म बायदि जोंनो नांगौ। लोगोसे राकेश ब्रह्मखौ आं बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव गोजोननाय जासिनायजों लोगोसे फेरेंगानि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय जुमाय लोंनाय, गावनि निसा मुवा जानाया एनडिएफबि आफादाव हाबनानै बिथाङा मोजां मानसि जाहैदों, बेखौ जों बरायनांगोन। आरो फेरेंगाजों लोगोसे गुबुन गुबुन सेंग्राफ्राबो गामिफ्राव जुमाय फाग्ला बा सिगारेट सोबलाबायग्रा जिखुनु जाया निसा जाग्रा मानसिफ्रा एनडिएफबि आफादाव हाबनानै मोजां जादों, अनेकानो मोजां जादों, जों बेखौ बुंनांगोन। आरो लोगोसेयै गामिनि रायजो राजा जिखुनु जाया जाग्रा मुवा निसाफोरनि गोजानाव रायजो राजाफ्रा एनडिएफबिनि दारै एसेबाबो जानगार जानो गोनां जादों। नाथाय बांसिन मानसिया एनडिएफबि आफादखौ माखासे निसा जानाय जिखुनु जाया निसा मुवा जानायनि सासन होनायाव जेब्ला सोरबा सोरबा गाज्रि मोनदों, नाथाय समाजनि जौगानाय खामानि, समाजनि थाखाय मोजां जादों, जों बेखौ बुंनांगोन। बेबायदिखौ जोङो नुबोदों आरो खोनाबोदों आरो जोंबो साफा सानैखौ जोंबो सासन खालायबोनो मोनबोदों। बिनि थाखायनो आं खावलायो, बै समाव जेब्ला एनडिएफबिआ स्ट्रं सोमावसारबोदोंमोन, बेबायदि समाव एनडिएफबि आफादाव जायफोर हाबदों बिथांमोना बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय गुबुन हारिजों सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय एसेबाबो उदां जाबोदों होननानै जों बुंनो हायो। आरो जाग्रा मुवा निसा जानायनिफ्राय बयबो सेंग्रा सिख्लाया आफादाव हाबनायनि उनाव मोजां जानो गोनां जादों। लोगोसेयै गामिनि सेंग्रा सिख्ला, गामिनि रायजो राजाफ्राबो मोजां बांसिनानो जानो गोनां जादों। नाथाय गाज्रि मोनग्राया सोर सोर जों बुंनो हाया। सोरखौबा रायोबा, सोरखौबा एसे एनै मालाबा पानिस होयोबा सोरबाया दुखु मोननाय थाखायो। बेफोरखौ आफादफ्रा मालाबा समाव सोरनिबा बखिनाय, सोरनिबा रायखुमानायखौ खोनासंनानै थानो गोनां बायध'था जाखायो। फेरेंगानि डायलगा बेसेबां सैथो आरो बाथानि माखासे बुंजानाय रावा सैथो ना असैथो, बेखौ आं रायजो राजाफोरनि खाथियाव सोङो। फेरेंगायाबो सानसे समाव जुदि एनडिएफबि आफादाव हाबाङोनब्ला जुमाय फाग्ला थेला नारनानै दंफां बन फाननानै हादानाव बियो बन फाननानै जानो गोनां बायध'था जानो गोनां जागौमोन फेरेंगाया। बेखौसो आङो फोरमायो। फेरेंगाखौ आं खावलायो, सासे दैदेनगिरि हिसाबै, गोरों हिसाबै आं खावलायो। जेरैबायदि दिनै गादियाव जिरायनो मोन्दों आरो बै समाव आखल आखुआ एनडिएफबि आफादाव हाबनानै सोलायनो गोनां बायध'था जादों फेरेंगाया। नाथाय बै समाव एनडिएफबि आफादाव हाबाङोनब्ला फेरेंगाया हयथ' जुमाय फाग्ला थेला नारनानै बन फाननानै जानो गोनां बायध'था जागौमोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोआव आं सानो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आखाइ खबजोबनानै फेरेंगा सारनाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनावबो निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। गोजोन्थों।